फैलायबाय नै लोगोफोर गांगुफायजों आंजों आं दिनै गांबुनाव माखासे सोंथि लानानै फैलायबाय। गांगुफाया दिनै होनो हायो ना हाया सोंनायनि फिनखौ? मा आसोल गांगुफाय दोनोलाय फिन होनो राजि दंना गैया? फिन होनो दिनै थियारि दंना गैया नोंलाय? बेबा दिनै मोला आदायाबा मा सोंथि सोंगोनलै? सोलोंनायाथ' सोलोंना फैखादोंमोन आं माखासे। दिनैसो माबायदि सोंगोनथाय? आं सोलोंनाय बायदिखौबा सोंगोना सोङा? हागोन मोला आदा, नों सोंल'लाय हायो ना हाया आंबो होनो सेस्था खालामगोन एन्सारखौ। आच्छा गांगुबाय थिग दं बिदिब्ला। आच्छा फारु थिगासे थाइबानि लारु। होमबालाय सोंनायखौ स्टार्ट खालामसै। आच्छा गांगुबाय नों बेखौ खिन्थानो हागोन ना? बारियाव थाब्ला गोथां जायो, हाथायाव लांब्ला गोसोम जायो, आरो न'आव लाबोब्ला गोजा जायो। मा जिराद बेलाय? नों बेखौ खोन्थानो हागोन? दे फटाफट माबार खोन्था। जालायबायलै मोला आदाना, आं सोलोंना फैनायखौनो सोंलायासै माबा बेलेगखौसो सोंलायबाय। मा फिननाय होबावनांगौ जाखो आं दा? आंथ' बेखौ हाथारालै। मा जाखो गांगुबाय? बेखौनो फिननाय होनो हायासै नोङो? बोरथो सोलोंना फैखादों होनलायनायलाय माथो बेखौनो हायासै नोंलाय? मोला आदा गावहा आं सोलोंना फैनाय बायदिखौनो सोङासैबा दस्रासो सोंबाय। आंलाय बहा हाबावनो बेखौ? खोन्थादोब्रा नोंनो मा जिराद बियो? आमारला गांगुबाय। हालालै मोला आदा, दे नोंनो खोन्थाथारदो। र' आं खोन्थानि। साहा बिलाइलै फाग्ला, साहा बिलाइ। साहा बिलाइया दालाय हाथायाव फाननाया गोसोम नङा, आरो न'आव लाबोनानै साहा फुदुंब्ला गोजा जाया, बारियाव थाब्ला गोथां नुवा साहा बिलाइखौ। फाग्ला साहा बिलाइ, बेनो सोंनायनि फिननाया। आच्छा आरो मोनसे सोंबावनोसै आं नोंनाव गांगुबाय, बेखौबो होनो हायो ना हाया नायनां नोंखौ। दे सोंलाय मा सोङो नायनि आंबो एबार। आच्छा गांगुबाय नों बेखौ खिन्थानो हागोन ना? हिनजावफोरनि बबे महरखौ गावनि हौवाया नुवा नाथाय गुबुननि हौवाफ्रासो नुयो? मा बुस्थु बेलाय? बेनि सोंनायनि फिननायखौ हो दे माबा गोखै। मोला आदा मा महर दंबावोब्रा गावनि हौवाया नुलायैलाय? हिनजावफोराव मा महर थाबावो? गासैबोथ' नुजोबखानायसो, आरो बबे महरखौथ' नुलायि थाबावखोब्रा? आं हायालै बेखौबो। नुबाय गांगुबायनि आखलखौ? सोलोंना फैखालायदों होननायानो बे सोंनायखौनो हायाखै, आरो मा जाबावगोन बेजों? जाम्बाना जाम्बाथारलै मानसियानो लरग'ग', एसेबो सियान नङा। माबा फ्रात फ्रिबो गैया, लरपय पय खानस्रि बादिसो मानसियानो, खानस्रि बमा सिस्टेमसो। हायालै नोंनि सोंनाया बेलेग, आंनि सोलोंनाया बेलेग जायो। बहा गोरोबनो? दे नोंनो खोन्थालायदो। आमारला दे होमबालाय बेखौबो आंनो खोन्थाबावनोसै। रान्दि जानाय महरखौलै फाग्ला। हौवाया थैखांबा रान्दि जायो, थैखांनायनि उनावलाय बे रान्दि जानायखौ हौवाया बोरै नुनांगौ? रान्दि जानाय महरखौ होनो फाग्ला, रान्दि जानायखौ। आच्छा लोगोफोर, दिनैनि सोंनाया मोननैल'मोन। गाबोन उरला आदाखौ लाबोनानै आरो बांसिन सोंनाय फिननाय लाबोबावगोन। गाबोननि दिनखौ नेथ'लायदो। दिनैना मोननैल'मोन, हनै जा गांगुबायाबो फिननायखौनो होनो हाया। दंबावोमोन सोंनायालाय, बेनो फिनखौनो होनो हायाब्लालाय आंलाय माखौ सोंबाय थाबावनोब्रा? गाबोनसो उरला आदाखौ लाफानानैसो एसे गोगोमखौ सोंनांसिगोन। आंबा गाबोनबा नायगोन र' मोला आदाखौ फेजेननो हायो ना हाया। आंबो नाजाबाय थागोन, नोंसोर नायबायल' थालाय। आंखौबो हायो ना हाया नायथारनि आंबो।